बे फाना जेखौनोखि देग्लाय बाजेटनि समाव ओंखारदोंमोन बे फाना जोंनि समनि नङामोन जोंनि समाव खालि 62 करोड़ल' सेंसन जादों आरो बे 62 करोड़ा जोंनिया अन प्रसेस 100 सामथिं देखायनाया बे बिथांमोननि समनिसोमोन बै बीपीएफ नि सरकार सालायनाय समनि माखासे इउटिलाइजेशन सार्टिफिकेट होनो हायै बै समनि फान्डासो बेवहाय दङमोन आरो बे खामानिफोरा दाबो कमप्लिट जायाखै जोंबो कमप्लिट माने खालामनो थाखाय बिनि गोबां क्रिटिकेल ओरैबायदि जट खालामनानै गालांदों बिथांमोना बैनिसोमोन जोंनि टाइमनि नङा जोंनि समाव एनएलसीपीआर बन्द जाबाय बेबायदि गोबां स्किम्सफ्रा बन्द जाबाय दायो स' जोंनि पेकेजनि खामानिया लासै लासै जों मावगासिनो दङ कुनु फान्डा मालाबाबो गिदिंनानै थाङाखै गासैबो फान्ड जोङो बोसोराव बाहायदों आरो बिथांमोना फान्डखौ गैयैखौबो बाहायनायखाय बारा देखायनो हादोंमोन जों गैयैखौ बाहायाखै जोंनि दिनाव जों जेबो लायबिलिटिबो खालामाखै जों लनबो खालामाखै कारना जाहैबाय मानो थांनाय बोसोराव जुदि बबेबा खामानिया जोबाखैबा नेक्स्ट बोसोरनि बाजेटाव जों देखायदों देग्लायनि एसेम्ब्लियाव बिथांनि लिडार अफ अपोजिशना जोंनियाव सोंदों जे मानो आनस्पेन्ड मानिखौ देखायदों बिथांमोना आनस्पेन्ड मानिखौ देखायैखायनो केग रिपर्टआव 2016, 17, 18, 19, 20 नि केग रिपर्टखौ नायोबा नुगोन बेवहाय बिथांमोननि जे फान्ड इउटिलाइजेशन एबा एक्सपेन्डिचार बेवहाय जे माखासे रं जादोंमोन बेखौ केगआ अलरेडि क्लियार खालामनानै होदों दा ओंखायनो जोङो माने 13 डिजिट मोनसे फर्मेट दङ बेवहाय जोंनि बाजेटफोरखौ बानायो आरो बेयाव क्लियार लिरनाय दङ कुनु मोनसे फान्डा जोंहा आनस्पेन्ड बा मा होनो इखो रिटार्न जायाखै जोङो थांनाय बोसोरनि आनस्पेन्ड एफा थायोबा नेक्स्ट बोसोराव जों बेखौ लानानै थाङो आरो बेखौ खोब स्मुथलि खालामदों बेवहाय कुनु गन्डगल गैया